La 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 la. La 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 la. Terlehang. Langsung angka mana. Kep senunel ang pageli Jabai. Hahaha. Mwnbasw deh, dari mugayaw, Mwnbasw berea gangsi gerle nagir dan nagir. Jathai Mwnbasw gerle gangsi berea nagir kayu deh. Masa mana ada? Janai जेबो जायाखै खिफिनो ओंखारनायखौसो गोजानाव खिफिहैदोंमोन आं नङाबा नों मोनामनाय मोनगोन ना बेफोरखौ बाद दोनथ'दो दा नोंहा गोसोथोनाय दंना गैया गोसोथोनाय आं नोंखौ जि समायना नुखाबाय गाबनाङालै आगोसना गाबनाङा आंनो दङना मानो गाबदों गोसोथोनायालाय दंमोन दंनायालाय माबा बानायना थगायना गारनानै थांबाय आंखो मा बानायनाय माने होनलायनाय खोनादोंमोन आं माबा गेजेरावनो नोंबो मिथिखानानै सोंबावलायदों आरो गासैखौबो दे जेबो नङा दे सना बिदिया जाखायो दानि गोसोथोलायनायाव मा बुंबावनो आदा आरो भाइरेलबो खालामजोबनो होदों आंनि फटक भिडिअफोरखौ सैमाया सोर हाबा खालामबावगोन आंखो आदा थैनायानो मोजां जासिगोन आङो बेयाव थांना थाना लाब गैला बे बुहुमाव रावबो गैया आंनि आंगो होननाय मानो बिदि बुंदों नों आंखौ आं दंना आं नोंखौ हाबा खालामगोन आं बानायगोन नोंखौ हाबा नों जिंगासिनो नाङा जेबो नोंमारगौ आदा I love you ada I love you I love you बेलाय जों हानिसे आफादसो माथोलाय बेयावलाय मा खालामबाय दं बेलाय दै आफा मानि आफालै मानि आफा मा आफा जालाबायदों नोंलाय आखौलाय बोरैबासो बाथ्रा बुंबाय दं बियो आयानो बांगाल हौवाजों खारफालांनाया बारा गोबाव जायाखै आरो गोदानसो सिख्ला गोरलैजोंसो सिथाबलायनानै दंबाय दं बेयाव लामा दथाफोराव जारलासोलै जारलासो सिख्लाखौबो माबा सिनायनाय रखमसो मोनदों आं माबा बे भाइरेल जानाय सिख्लायानो माथो बिलाय बेखौलाय आंलाय मैया मोनायावसो नायदोंमोनलै मोजांथारमोन बेसादा
मैयासो मोजां जानाय ग्रुपआव फैदोंमोनलै बेनि भिडिअ'आ नुजोब्बाय गासैबो आफा बेनि गासै बेसादफोरखौ नुजोब्बाय सिंनि सानि गासैखौबो नुबाय नों बेखौनो लासिगोन दा गोदान हिनजाव नागिरना होग्रा नोंनो आं नुखाबाय माथो जाखोब्रा फिसा मबाइलावसो नुदों नोंथांथ' मोगथाङाव नुवाखै आं दा मोगथाङावनो नायनोसै हाबा खालामनानै नायबाय थानोसै फिसा नों डिस्टार्ब होनाङा नोंनि गोसो दे आफा नों मा खालामो खालामदो आं बेयाव जेबो बाथ्रा होला नोंनि गोसो नोंहासो बैसो गोरलै हिनजाव मोनबाय आफा हिनजाव खारनाय माने खाफाल गेवनाय होनाया बेनो बाथ्राया नंमारगौ नोंहा खाफाल गेवबाय आफा नोंहा खाफाल गेवबाय नोंहासो खाफाल गेवबाय नोंहासो बैसो गोरलै हिनजाव मोनबाय आंहाबो बैसो गोरलै आइ मोनबाय आंहा आइदो खनसे बामजालायनोसै दे Hey, bara fan fungerar det, bara fan fungerar.